दुखुनांथाव बाथ्रा जे सासे आइजोखौ मैया गावथारलांदों बेखौ जोङो दुखु फोरमायदों नाथाय जाय बिथांमोना दाबो बेबायदि इनाय खामानिखौ मावगासिनो दङ आयेन बेरेखा खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना बेखौ बन्द खालामनांगौ मानोना बेबायदि खामानिजों समाजा जेबो लाब जाया ना सोरबा हारसिं मानसिया माबा मोनसे लाब जायो दा बिनि थाखायनो बिथांमोना गावबा गावनि खहाखौसो गावनो लिंनानै लाबोदों बेबायदि खामानियाव जायफोरा दिनै नांथाबनानै थागोन मानसि बुथारनाय गुलि गावनाय बिथांमोना गाबोन आयेननि साजा मोननांगोन बेयाव जेबो सन्देह गैया नाथाय बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै गावबा गावनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय आं बयबो लाइमोनफोरखौ एबा बयबो जायफोर बिथांमोना बेबायदि खामानियाव जड़ित दङ बिथांखौ आं खावलायदों। नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005007 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।